खुलुमबाय बे मोनाबिलि समाव आं गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासै बर' माहारिनि साफ्रोमबो सुबुंनिसिम गोसो गोरबोनि हामलायनायखौ आं बावहरदों। दिनै बे मोनाबिलि समाव बे फेसबुक लाइभआव फैनायनि माखासे जाहोन दङ। गुबैयै बर' माहारिनि मोनसे गिदिर थांखि आरो एजेन्डाखौ लानानै गोदान दिल्लीयाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा आरो लोगोसे जोंहा दुलाराय बर' हारिमु आफाद जथाय मोनब्रै आफादा फैबाय थानाय 15 आरो 16 नभेम्बराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों बड'लेण्ड महोत्सव मेगा कालचारेल इवेंट एडुकेशन और लैंग्वेज मेगा इवेंट ऑन कालचार एडुकेशन और लैंग्वेज बे मोनथाम आयदाखौ लानानै बेयाव थिक खालामनाय जादों। आरो बे हाबाफारियावनो शान्ति आरो पीसखौ हादोर दानायनि समाज दानायनि मोनसे बिथा हिसाबै लानानै बेयाव थिक खालामनाय जादों। दा बेखायनो बे गोनांथार जे बर' हारिनि मोनसे गिदिर जे थांखि आरो एजेन्डा बे एजेन्डानि जे मोनसे हाबाफारि बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो गासै आफादा जे मोनसे हाबाफारिफोरखौ जोङो थिक खालामनानै लादों बिनि माखासे मिथिहोनांगौ आरो फोरमायनांगौ बिथिंखौ नोजोर बोनानै दिनै बे मोनाबिलि समाव फेसबुक लाइभआव फैनाय जादों। उननि समाव जोङो प्रेस मिटनि गेजेरजोंबो गुवाहाटीयाव, गोदान दिल्लीनि प्रेस क्लाब अफ इन्डियायाव आरो क'क्राझाराव बिटिआरनि हेडक्वार्टाराव प्रेस मिट खालामनाय जागोन। दुलाराय बर' माहारिया गोलाव सम जोङो जुजिनानै जोंनि मोन्थाय आरो अधिकारखौ लानानै जों हाबा मावबोदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो गणतान्त्रिक भाबै शान्तिपूर्ण भाबै बर' हारिनि थामोन्था रैखाथि आरो बर' हारिनि गासै बिथिं जौगानायनि थाखाय, थांना थानायनि थाखाय, बर' हारिखौ बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायनि थाखाय जों हाबा मावगासिनो आरो मावलांबाय थागोन। बे कमिटमेन्टआव दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो दोरोदाखै आरो दोरोदनायनि बाथ्रा गैया। दा बेखायनो जि समाव सोमावसारनांगौनि सम दङमोन, सोमावसारनायखौ गोख्रों आरो सोमावसारनायखौ हारिनि सार्थआव, हारिनि थामोन्था रैखाथि, जोंनि राजखान्थियारि संबिधानिक जि मोन्थाय, राजनैतिक आरो संबिधानिक अधिकारनि थाखाय जोङो खालामदों। आरो जायनि गेजेरजों 1993 मायथाइयाव BSC गोरोबथा, 2003 मायथाइयाव BTC गोरोबथा आरो 2020 मायथाइयाव BTR गोरोबथा मोननो हादों। बे सोमावसारनायाव BLT, बे सोमावसारनायाव NDB गासै हाथियार लाग्रा आफादफोराबो गोख्रोङै सोमावसारदों आरो हारिनि सार्थनि थाखाय बे गोरोबथाफोरखौ खालामबोदों। दा बेखायनो दिनैनि जि सम दुलाराय बर' माहारिया मोनसे गोजोन थासारिनि गेजेरजों हारि दानायनि, हारिखौ गोख्रोङै राफोद खालामनायनि थाखाय जों बयबो हाबा मावगासिनो दङ। आरो बेबायदि समाव देश आरो गासै बिथिंखौ नोजोर बोनानै नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलनि गासै एनभायरनमेन्टखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' माहारिनि जि मोनसे जौगानांगौनि, थांना थानांगौनि, बा जोङो नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव गावनि जि मोनसे स्टेटास आरो हारिनि मर्यादाखौ लांनांगौनि थाखाय जि प्लेनिं आरो पलिसि जोंहा दङ, बे प्लेनिं आरो पलिसि बायदियैनो गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सव गिबि खेबनि थाखाय जोङो खुंनो थाखाय थामथिम खालामदों। आरो बेयाव जोङो गोजोन सान्थि गायसननाय आरो सान्थिनि गेजेरजों, अनलायनाय आरो गोरोबलायनायनि गेजेरजों बड'लेण्ड ओनसोलाव, BTR ओनसोलाव जोङो बर' हारि जौगानायनि थाखाय जोङो थांखि आजावदों। लोगोसेनो बर' कसारी काउन्सिल ओनसोल आसामनि गासै जेराव जेराव बर' फिसाफ्रा रायजो जानानै दङ
कार्बि आंलं आरो डिमा हासाव रायजो जानानै दङ बिथांमोननि मोनथाय अधिकार आरो जौगानायनि थाखायबो जथायै बे इनिशिएटिभखौ लानाय जादों। बुंनो थाङोब्ला बड'लेण्ड महोत्सबआ बर' हारिनि मोनसे ग्रेटार इन्टारेस्टनि मोनफुंनांगौ जाफुंनांगौ आरो मावफुंनांगौनि बिथिं आरो नोजोरखौ लानानै जोङो खालामनो थांगासिनो दं। आरो बेयाव गोदान दिल्ली भारतनि जि मोनसे नेशनेल केपिटेल बे केपिटेलाव बर' हारिखौ जोङो मिनि बड'लेण्ड हिसाबै दिन्थिफुंनायनि मोनसे थांखि लादों। आरो बेखायनो बे हाबाफारियाव गिबि साननि 15 नभेम्बराव जे जोङो कालचार आरो ट्रेडिशननि बाथ्रा बे जोंनि देश जोंनि नेशन बा इन्डियाखौ दानायनि बेलायाव बर' कालचार लेंगुवेज लिटारेचारा इन्डियान हेरिटेज आरो ट्रेडिशनखौ जेरैबायदि कन्ट्रिबिउसन खालामबोदों गोजामनिफ्राय गोजामसिन समनिफ्राय दिनैसिम जे जोङो बेयाव मदद आरो बेयाव जोङो जे बिहोमा होबोदों बेखौनो मोनसे थीम हिसाबै लानानै आरो बे थीम आरो बे सावरायनायाव भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांखौ जों हांख्रायदों आरो बिथाङा फैनो थाखाय जोंनो कनसेन्ट होदों। बे बर' हारिनि थाखाय गोजोनथाव मोनसे रादाब खौरां। 2020 मायथाइनि बिटिआर एग्रिमेन्ट बिटिआर पिस एकर्ड बड' पिस एकर्ड जानायनि उनाव 2020 नि 7 फेब्रुवारियाव क'क्राझाराव जेराव 9 लाख बर' सुबुंफोरा गासै आसामनिफ्राय बड'लेण्डनिफ्राय फैनानै थुबुर जादोंमोन आरो बेयाव बिथाङा गोजोननि मेसेज बर' हारिनि राजनैतिक आरो संबिधानिक अधिकारनि जे गोरोबथा बेखौ मर्यादा होनानै बिथाङा बाहागो लादोंमोन। आरो दिनै एकर्डनि उनाव प्राय 5 बोसोर जानोसै बे समाव 2024 नि 15 नभेम्बराव दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद हारिमु आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभाया खुंनाय बे गोथार हाबाफारियाव मोनाबिलि 6:30 6:30 PM भारतनि प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो जों बेखौ ग्रान्ड वेलकाम खालामगोन। बर'नि जि मोनसे ट्रेडिशनेल जोंनि जि गाननाय जोमनायजों जों बिथांमोनखौ बरायगोन। बर'नि जिखिनि 21 आइटेम जिअग्राफिकेल इन्डिकेसन टेग मोनबाय बेनि बेयाव मोनसे समायना डिसप्ले जागोन आरो प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया बे एग्जिबिशनखौ बिथाङा मोजाङै नायगोन। लाइभ पारफर्मिं बड' ट्रेडिशनेल डान्स बेयाव थागोन आरो जोङो थारैनो दिनै गोग्गानाय आरो थारैनो जोङो प्राउड फिल खालामदों जे भारतनि प्रधान मन्त्रिया नेशनेल केपिटेलाव साय इन्दिरा गान्धी स्टेडियाम राजघाटनि साखाथियाव थानाय बे स्टेडियामाव जे खुंनो थांनाय बे हाबाफारियाव बिथाङा बाहागो लानो थांगासिनो दङ आरो बेखायनो बे मुहुर्तआव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेखौ फोरमायदों आरो बे हाबाफारियाव भारतनि गाहाय मन्त्रिजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां आरो लोगोसे इउनियन मिनिस्टार सर्बानन्द सनवाल आरो गोबां एमपि गोबां मन्त्रि आरो गासै बर' कसारि काउन्सिल बिटिआर काउन्सिलनि इएम आरो एमसिएलए गोबां सुबुंफ्रा बेयाव बाहागो लागोन। दा बेखायनो बे हाबाफारिया जोंनि थाखाय हारि दानायनि हारियाव जिखिनि मावबावनांगौ दङ मोनबावनांगौ दङ बे बिथिंखौ नोजोर बोनानै जोंनि जि थांखि गुबैयै सान्थि गायसननाय बिटिआर एकर्डनि आद्रा थानाय दफाफोरखौ 100% मावफुंनांगौनि थाखाय गाहाय मन्त्रि बिथांनो जोङो नोजोर बोनो आरो बर' हारिया जों जे अराय गोजोननि गेजेरजों गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों हारिनि जिखिनि मोननांगौ अधिकार हारिया जिखिनि जौगानांगौ आरो बड'फाया जि आदर्शजों गेरेमसा हारि दानायनि खोथाखौ बुंदोंमोन बे मोनफुंनांगौनि थाखाय जोङो बे बिथिंखौ नोजोर बोदों। एनडिबि बारग' बिथांमोननि जिखिनि जेंना जेंसि दङ बे सुस्रांनायनि बिथिङा एकर्डआव जेरैबायदि लिरनाय दङ आरो बर' हारियाव जोङो जिखिनि मावनो गोनां बिथिं दङ जोङो नुदों जे आसाम सरकारा गावसोरनि इनिसियेटिभनि गेजेरजों
लासित बरफुकननि 400 बोसोर एनिभार्सारि खुंदों बिथांमोना बिगियान भवनाव आरो बे हाबाफारियाव बिथांमोना गाजा गोमजा खुंनानै लासित बरफुकननि गेजेरजों असमिया हारि आरो आसामनि मान मर्यादाखौ विश्व लेभेलाव लांनो नागिरदों। जोङो नुदों जे कार्बिफ्रा युथ फेस्टिभेल खुंदों, डिमासाफ्रा जाथिंगा फेस्टिभेल खुंदों आरो मिसिंफोराबो युथ फेस्टिभेल खुंदों। दा बेखायनो जोङो आदि महोत्सब, गुजरात महोत्सब, गुबुन गुबुन जोङो महोत्सब नुदों, जायनि गेजेरजों नेशनेल केपिटेलाव नेशनेल लेभेलनि एटेनसन, इन्टारनेशनेल लेभेलनि एटेनसन ड्र खालामनो थाखाय बयबो बे इनिशिएटिभखौ लादों। जोङो माहारियारि गौथुमब्लाबो जोङो सरकार नङा, किन्तु सरकारनिफ्राय जोङो माखासे मददखौ जोङो हास्थायदों, बिदों आरो बिथांमोना मदद होगोन होननानै प्रतिश्रुति होदों। दा बेखायनो जोङो हारि हिसाबैनो भलन्टारिलि जोंनि नाजानायनि गेजेरजों बे महोत्सबखौ जों जाफुंनो थाखाय जोङो थांखि लादों। आरो बे हाबाफारियाव 15 तारिखआव बयबो गाजा गोमजायै 5000 जोंनि जि पार्टिसिपेन्ट्स, जोंनि डिगनिटारिज, जोंनि आलासि, माहारियारि आफादनि बारग' दैदेनगिरि, जोंनि हारिनि जायफोर गोरों गोरा व्यक्तिफोर दङ, एकाडेमिशियान दङ, थुनलाइगिरिफोर दङ। खारन अखानायै जोंहा 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि 73rd फाउन्डेसन डे, बेखौबो जों गाजा गोमजायै खुंगोन। दा 5000 सुबुंफोरा बेयाव बाहागो लागोन आरो बिनि थाखायबो जोङो बेबस्था खालामदों। दा बेखायनो प्राइम मिनिस्टार अफ इन्डियानि जे हाबाफारि, बे हाबाफारिया प्राय 1.5 घन्टानि जागोन आरो बेयाव प्रधान मन्त्रि बिथाङा मैखोमै बिबुंथि लाखिगोन। बेनि उनाव अखानायै जोङो माखासे हाबाफारि लादों, बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सान आरो बेजों लोब्बा लाखिनानै जोङो राष्ट्रीय शिक्षा नीति, नेशनेल एजुकेशन पलिसिनि मोनसे बेयाव सावरायमेल, अपेन डिस्कासन लादों। बर' लेंगुवेज लिटारेचारा नेशनेल लेभेलाव, इन्टारनेशनेल लेभेलाव थांनांगौ। नोंथांमोना नुदों जे बावैसो असमिया रावा क्लासिकेल लेंगुवेजनि मर्यादा मोनदों आरो बेबो भारत सरकारा राजनैतिक लेभेलनि मोनसे सिक्रिटि बा केबिनेट डिसिसननि गेजेरजों बे मर्यादाखौ होदों। बर' रावा जे समाव जोङो ग्रामार गैया, जे समाव बर' रावखौ दुवान होननानै बुङोमोन, बिनिफ्राय दिनै जों मेडियामनि उनाव भाषा आन्दलन, बेनि उनाव क्लास 10, क्लास 12 सिम बर' मिडियामखौ जोङो दिनै थिसननो हाबाय। बे जोंनि मोनसे देरहासारनाय। जोंनि सोमावसारनायनि धारानि गेजेरजों एबसुनि सोमावसारनाय, बिएलटि सोमावसारनाय, बर' हारिनि बयनिबो नाजानायनि गेजेरजों बर' रावा 90 सिडिउलाव 8 सिडिउलाव जायगा मोनबाय। दिनै साहित्य एकाडेमिनिफ्राय लानानै माखासे इनस्टिटिउसन, इउनिभार्सिटिस आरो कलेजफोराव दिनै बर' रावा जायगा मोनबाय। दा बेखायनो बर' रावखौ आरोबाव जोङो गोजौ आथालाव लांबावनांगोन आरो बेखायनो बे खालि जोङो मोनसे सावरायनाय लादों, जेराव भारतनि मिनिस्टार अफ इडुकेसन मानगोनां डक्टर धर्मेन्द्र प्रधान बिथाङा बाहागो लागोन। खारन जोंहा सेन्ट्रेल इउनिभार्सिटिसफोराव बर' डिपार्टमेन्ट, बर' साबजेक्ट जोङो थिसननांगौ राष्ट्रीय शिक्षा नीतिनि आधाराव। जोंनि केन्द्रीय बिद्यालय, जोंनि नवोदय बिद्यालयाव बर' रावखौ जों थिसननांगौ। फारसेथिं CTET-आव दिनैबो लेंगुवेज 1 हिसाबै बर' रावा थिसनजायाखै आरो बिनि थाखाय जों नाजाबाय थादों। गासै बिथिंनि जोङो खामानिखौ मावगासिनो दङ। दा बेयाव मानगोनां धर्मेन्द्र प्रधान बिथाङा फैयोब्ला आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु, आसुनि एडभाइजार डक्टर समजल कुमार भट्टाचार्य, मादार टां मिडियामनि सायाव बेयाव डिसकासन जागोन जे राष्ट्रीय शिक्षा नीतिनि गेजेरजों मादार टां मिडियामनि जि स्कप, बे टेक्निकेल एजुकेशन, मेडिकेल एजुकेशन, इन्जिनियारिं बायदिसिनायावबो जोङो मादार टां मिडियामखौ जोङो बोरै लांनो हायो। दा बेखायनो बे सानाव मोजां मोनसे सावरायनाय जागोन आरो बे सावरायनायनि गेजेरजों जोङो जथेस्थ' जोंनि जे मोननांगौ सोलोंथाइ बिथिङाव, राव आरो थुनलाइ बिथिङाव जोङो जिखिनि मावनांगौ बेखौ मावनानै लानो हागोन होननानै जोङो मोनसे गोसोआव फोथायनाय आरो मिजिं दङ। बेनि उननि हाबाफारि हिसाबै जोङो टुरिज्म आरो कालचारनि गेजेरजों भाइब्रेन्ट बड'लेण्ड दानायनि थाखाय जोङो जि मोनसे जोंनि ड्रिम, जोंनि जि भिजन आरो मिशन, बेखौ जोङो थिग खालामदों आरो बेयाव मिनिस्टार अफ कमिउनिकेशन एन्ड डनार डेभेलपमेन्ट अफ नर्थ इस्टार्न रिजन मानगोनां मन्त्रि इउनियन मिनिस्टार ज्योतिरादित्य सिन्धिया बिथांखौ जों हांख्रायदों आरो गोबां माखासे आलासिफोर दङ। हाबाफारियाव बेखौ जों थिसननाय जादों आरो बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लागोन। आरो भाइब्रेन्ट बड'लेण्ड दानो थाखाय
जोंनि जि मोनसे सिमां जोङो जि आलादा रायजोनि सोमावसारनाय आलादा रायजो दाबिनाय दिनै बेखौ बिथा खालामनानै बड'फानि आदर्श सान्थौ सानस्रिनि गेजेरजों मोनथाम जों एकर्ड मोनबाय गोबां आन्दलननि गेजेराव जोङो बेखिनि अधिकारखौ जों मोननो हाबाय नाथाय जोंनि सिमाङा दाबो जोंनि गोसो गोरबोआव दङ आरो बेखौ जों मोगथाङाव सानसे जाफुंहोनांगोन दा बेखायनो आल्टिमेट गलाव सौहैनायनि सिगां जोंनि जिखिनि दाफामनांगौ जोंनि जिखिनि लुनांगौ जों जिखिनि थिग खालामनांगौ सोलोंथायावनो जा राव थुनलाइयावनो जा जोंनि ओनसोलखौ जौगाहोनांगौनि थाखाय जोंनि कालचार जि आइडेन्टिटि जोंनि जि टुरिज्म जोंहा रायमना नेशनेल पार्क बावैसो सिखना जोहोलाव नेशनेल पार्क जाबाय मानास नेशनेल पार्कआ जोंनि वर्ल्ड हेरिटेज साइट बे नेशनेल इन्टारनेशनेल मोनसे माने एट्राक्शन थानाय मोनसे नेशनेल पार्क आरो जोङो बे टुरिज्म हटस्पट इन्डिया भुटान बे ओनसोलखौ जोङो जौगाहोनांगोन आरो इकनमिया जोंनि युथआ बेजोंनो सास्टेन आरो एमप्लयमेन्ट जेनेरेशन जानायनि मोनसे बिथिं बेयाव दङ दा बेखायनो डनार मिनिस्टारा बेयाव बाहागो लागोन आरो बे सावरायनायाबो मोजां जागोन होननानै जोङो आसाबादि मोनाबिलि कालचारेल इभिनिं लादों आरो बेखौ जों मेयार कालचारेल इभिनिं खालामाबासिनो जोंनि थांखिया जाबाय इउनियन ट्राइबेल एफेयार्सनि मन्त्रि मानगोनां जयेल अराम बिथांखौ जों हांख्रायदों खारन कार्बि आंलंआव दाबो जोंनि एसटि हिलनि इस्युआ आद्रा जानानै दङ बिथांखौबो स्पेसियेल मोनसे एटेनसन ड्र खालामनांगौ आरो जयेल अराम बिथाङा बेयाव बाहागो लागोन नेशनेल लेभेलनि रिनन सासे क्लासिकेल डान्सार सनाल मानसिं मेडाम बिथाङा बाहागो लागोन बिथाङा राज्य सभानिबो नमिनेटेड एमपि आरो बेखायनो बे मोनाबिलिनि कालचारेल इभिनिंआबो मोजाङैनो जागोन बर' हारिनि जायफोर माने सिनेमा एलबाम आरो मेथाइ खननाय बिथिङाव जायफोर सिनियर मस्ट आब' सुलेखानिफ्राय लानानै बिग्राय गौतमनिफ्राय लानानै फैला मेन्डेलानिफ्राय लानानै दाब्ला फैलाव जेसेबां दङ आं मुंखौ लाजोबनो हायाखै गासैखौबो जोङो हांख्रायदों जाहाथे बेयाव बर' हारिनि जिखिनि जोंनि आर्टिस्टफोरनि जिखिनि टेलेन्ट बिथांमोननि जिखिनि केलिबार बेखौ जोङो बेयाव डिसप्ले खालामनो हायो आरो बिथांमोननि स्कपनि थाखायनो जोङो माखासे हाबाफारि जोङो लाखिदों फारसेथिं जोङो गुबुन गुबुन हारि माहारिनि इन्डिजिनियास कमिउनिटिस बड'लेण्डआव थानाय जिहेतु जों क'एक्सिस्टेन्सनि बाथ्रा बुंदों जि इउनिटिनि बाथ्रा बुंदों जोङो बयखौबो लाफानानै गोग्लैसोनाय हारि माहारिखौ जों बिदा गेदेर हिसाबै जोङो हाबा मावलांनाय आरो जौगानायनि थाखाय जोङो खामानि मावदों दा बेखायनो बिथांमोननि कालचारेल डिसप्लेयाबो बेयाव जागोन दा बेखायनो बे गासै इभेन्टआ बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव बर' हारिखौ लांनांगौनि थाखाय बे मोनसे मेगा इभेन्ट आरो बे इभेन्टनि गेजेरजों जोङो फिसा फिसा खामानि मावनानैबो हारि दानायनि खामानिखौ मावनो हायो आरो बेबायदिनो मावबोदों आरो मोनफ्रोमबो स्टेपआनो माहारियारि आफादफोरनि मोनफ्रोमबो स्टेपआनो हारि जौगानाय हारिनि इन्ट्रेस्ट हारिनि थामोनथा रैखाथि बर' माहारिबाद जातीयताबाद आरो बेखौ बिथा खालामनानै जों हाबा मावबोदों दा बिनि अनगायैबो माब्लाबा जोङो मास्टार स्ट्रक होनो गोनां जायो माब्लाबा जोङो बिग शट होनो गोनां जायो दा बेखायनो एबाराव जोङो मानगोनां गाहाय मन्त्रि बिथांखौ लाबोनानै मोनसे मास्टार स्ट्रकनि गेजेरजों बर' हारिया जे भारतनि बिखायाव मोनसे फिसा हारि नङा बे जे गिदिर हारि गासैबो बिथिंजों जोङो सम्पद गोनां मोनसे हारि जोंनि राव जोंनि थुनलाइ जोंनि हारिमु जोंनि ट्रेडिशन जोंनि जि हेरिटेज बे गासैबो माने भेलुएबल बेखौ जोङो नेशनेल एटेनसन आरो इन्टारनेशनेल एटेनसन भारतनि नेशनेल केपिटेलाव जों खुंनायनि गेजेरजों बेखौ जोङो खालामनो थांगासिनो दङ आरो बे मास्टार स्ट्रकआ बर' हारिनि थाखाय इयुन लामा हान्थिनायाव बेसेबांबा गिदिर मोनसे कन्ट्रिबिउसन बिहोमा होगोन होननानै आंहा आत्मबिश्वास दङ बर' हारिनि जानानै आरो बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टखौ नोजोर बोनानै दा बेखायनो आङो बयखौबो लैहोर लैहोर बे हाबाफारियाव हांख्रायबाय आरो बे हाबाफारिखौ जाहाथे रावबो मिस खालामा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जिखिनि जोंहा अर्गेनाइजार जि गौथुमफोर माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफाद जिखिनि दङ जोङो माखासे बेबस्था खालामदों जोंनि प्राय 1000 एबसुनि जिल्ला जोंनि दखरा जोंनि इउनिटफोरा
अलरेडि गावबा गाव ट्रेननि टिकेटनि बेबस्था खालामदों। लोगोसेयैनो बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो जिल्ला प्राइमारि लेभेलनिफ्राय ट्रेननि टिकेटनि बेबस्था अलरेडि गावबा गाव खालामनानै लादों। हारिमु आफादनिफ्रायबो माखासे खालामदों। दा जोंनि टारगेटआ जिहेतु 5000 आरो जिहेतु बेयाव प्रधान मन्त्रि बिथाङा फैगोन, दा बेखायनो जोङो बे हाबाफारियाव फैनो थाखाय जोङो गोजान 2000 किल'मिटार जिहेतु लामा दावबायनानै फैनांगोन। दा बेखायनो जोङो अर्गेनाइजार कमिटिनि जानानै स्पेसियेल जोङो गंनै ट्रेन आरो जि ट्रेनखौ माने ट्रेन अफ पिस होननानै होनाय जादों, गोजोननि ट्रेन, माने खान्थिर रड, माने पिस रड बेबायदि बिमुं होनानै आरो बेयाव बड'लेण्ड महोत्सव मोनसे पाब्लिसिटि ब्रेन्डिं खालामनानै गुवाहाटीनिफ्राय गंसे ट्रेन गवालपारा जानानै जोंनि दासिमनि जि प्लेनिं बङाइगाव क'क्राझार आरो राङापारानिफ्राय उदालगुरि रङिया जानानै एनजिपि जानानै गंसे ट्रेन स्पेसियेल गंनै ट्रेन दिल्लीनि थाखाय दासिमनि जोंनि साननायाव 11 नङाबा 12 तारिखआव बे ट्रेना राङापारानिफ्राय आरो गुवाहाटीनिफ्राय बेयो आरम्भ जागोन, स्टार्ट जागोन। आरो रेल मिनिस्ट्रिजों रायलायनाय जाबाय, गोबां नाजानायनि गेजेरजों रेलखौ फाइनाल खालामनो नाजानाय जादों। अलमोस्ट बियो दिनै मोनसे पजिटिभ सिगनेल फैबाय, खारन बे फेस्टिभ सिजननि थाखाय रेलवे डिपार्टमेन्टआ गावस्रानो स्पेसियेल ट्रेन सालायखाबाय थानायनि थाखाय स्पेसियेल ट्रेन मोननायाव माखासे जेंना नुजादोंमोन। खिन्थु रेल मिनिस्टार आरो रेलवे बर्डजों रायलायनानै एनएफ रेलवे मालिगावनि गेजेरजों दिनै रेल बुकिं खालामनायनि फाइनाल मोनसे दिनै सिद्धान्तआ फैदों। बेखायनो बे ट्रेनाव गासै 3000 जोंनि बाहागो लागिरिफोर बिनि केपासिटिनि बेबस्था खालामनाय जादों। आरो बर' थुनलाइ आफाद, हारिमु आफाद, दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों रेलाव गाखोनो गोनां पेसेन्जारनि लिस्टखौ तयार खालामनाय जागोन। आरो जायफोरा गोसो गुदुं जोंनि आनसलिक जिल्लाखौ जगाजग खालामनो थाखाय आं खावलायबाय, जिखिनि केपासिटि जोङो फैनो हायो। आरो फैनानै दिल्लीयाव माखासे एकमडेसन खालामनाय जादों, जेराव माखासे धर्मशाला दङ आरो माने निड एज पार रिक्वायरमेन्ट हिसाबै माखासे हटेल आरो बिनि अनगायै 3000 सुबुंनि थाखाय स्पेसियेल जोङो मोनसे टेम्परारिब्लाबो माने कम्फर्टेबल जोङो मोनसे जायगा, माने वेल इक्विप अल फेसिलिटिस गासैबो फेसिलिटि थानाय रामलीला ग्राउन्डखौ जोङो बुकिं खालामनायनि गेजेरजों बेयाव जोङो मोनसे न' लुगोन, जेराव बेयाव गासैबो बेबस्थाया थागोन, जाहाथे खुनु जेंनायाव गोलैनाङा। आरो सेफ्टि सिकिउरिटि प्रटेक्शनखौ नायनानै जोंनि मानसिफोरा फैगोन, जारखाय बेरखाय जागोन, बे बिथिंखौ जोङो नोजोर बोनानै जाहाथे रावबो खैफोदाव गोलैया, रावहाबो जाहाथे जेबो जेंना नुजाया। रामलीला ग्राउन्डआव 3000 मानसिनि केपासिटि, एभ्रिथिं माने इकुइपमेन्टस फेसिलिटि बेयाव बेबस्था खालामनाय जागोन। आरो प्रटेक्शन आरो सिकिउरिटिनि बेलायावबो खालामनाय जागोन। थानाय जानायनि थाखाय खुनु जेंना नुजानाय नङा, बिनि थाखायबो जों बेबस्था खालामदों। 15-16 तारिखआवबो जोंनि पार्टिसिपेन्ट्सफोरनि थाखाय लान्च आरो डिनार बे बेबस्थाखौ जोङो खालामनायनि थाखाय दा गासै प्रिपेरेसनखौ जोङो लाबाय थादों। दा बेखाय बे बेबस्थानि एरेन्जमेन्टनि सायाव आङो ब्रिफ मोनसे इनफरमेसन होबाय, जाहाथे मानसिफोरनि बा बाहागो लागिरिफोरनि गोसोआव बेबायदि सोंलु सिखाङा। बे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो बे हाबाफारिखौ मोजाङैनो जाफुंनायनि थाखाय दिनै जों हाबा मावगासिनो दङ। आरो बिनि गेजेरावनो 16 तारिखनि 10ता बाजियाव जोङो राजघाट साइ स्टेडियामनिफ्राय जागायनानै इन्डिया गेट सार्कोलजों 5000 सुबुङा कालचारेल रेलि पिसनि थाखाय जोङो बेयाव रेलि खालामगोन। आरो बर'नि दानाय लुनाय, बर'नि मोसानायखौ जोङो तब्लुनि गेजेरजों, बे ताब्लुनि गेजेरजों जोङो डिसप्ले खालामनो थाखाय जोङो मोनसे थांखि लादों। आरो जिखिनि सम्भब जोङो गोदान दिल्लीयाव बर' हारिखौ मिनि बड'लेण्ड जोङो दिन्थिनो थाखाय जों गासै बिथिंनि एरेन्जमेन्टखौ दिनै खालामगासिनो दङ। दा बेखायनो बे जोंनि मोनसे भिजन आरो मिशन आरो बर' हारिनि आल्टिमेट थांखिसिम सहैनांगौनि थाखाय जोङो मालाबा सिदायै थोंजोङै आरो मालाबा खेंसालियै
जोङो पलिसि आरो नीतिफोरखौ एडप्ट खालामबोदों आरो बे हाबाफारियाव जोङो गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदिखौ हांख्रायनायनि गेजेरजों बा माखासे इउनियन मिनिस्टारफोरखौ हांख्रायनायनि गेजेरजों नेशनेल आरो इन्टारनेशनेल एटेनसननि गेजेरजों बर' हारिनि सान्थि गायसननाय बर' हारिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसन आद्रा थानाय जिखिनि जेंना जेंसिफोर दङ बे जेंना जेंसिखौ सुस्रांनायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जोंनि जि थांखि जोंनि जि मिशन जोङो जाहाथे नेशनेल पलिसियाव बर' हारिनि जौगानायनि पलिसिखौ जों जाहाथे लाखोनो हायो आरो बर' हारिनि जे जोंनि नीति आरो पलिसि बे नेशनेल इम्पर्टेन्स मोननाय लोगो लोगो बर' हारिया गोलाव सम सोमावसारनानै जि बिथिंफोरखौ जोङो दिनै मोनफुंनो हाबाय जोङो बिख'नानै दाबिनानै 5000 मुंख्लंनि बिनिमयाव जों दिनै मोननो हाबाय आरोबाव दिनै जोङो गणतान्त्रिक शान्तिपूर्ण पन्थानि गेजेरजों आरो बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि आद्रा थानाय जिखिनि सिमां जोंनि जिखिनि जेंना जेंसि बेखौ सुस्रांनो हागोन आरो बिनि गेजेरजों प्रधानमन्त्री मदि बिथाङा जोंनि जि बरायनाय जोंनि जि बिथांखौ जोथोन लानायनि गेजेरजों बिथाङा थारैनो इमप्रेस जागोन जोङो मिजिंथिदों आरो जोङो बे देशनि फिसा बे देशआवनो थागोन आरो बे देशनि संबिधान नीति आदर्शखौ लानानै बर' हारिया गावनि एजेन्डानि पलिसिनि गेजेरजों जौगाना लांनायनि जोङो सिमांखौ जेब्लाबो मोगथाङाव जाफुंनायनि थाखाय जों हाबा मावलांगोन आं बेखिनिखौनो बुंबाय उनाव आरो गोबां माखासे बिथिंफोर दंबावो सम आरो थासारिखौ नायनानै बिनि सायाव फोरमायगोन गोदान दिल्लीयाव जानो गोनां बड'लेण्ड महोत्सबनि जि मोनसे फेसबुक लाइभनि गेजेरजों फोरमायनांगौ आरो मिथिहोनांगौ जोंनि बाहागो लागिरिफोर आरो बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंखौ आं खावलायबाय बयखौबो लैहोर लैहोर फैनो थाखाय आं खावलायदों ट्रेननि फेसिलिटिनि गेजेरजोंनो जा आरो जायफोरा एफर्ड खालामनो हायो फ्लाइटनि फेसिलिटिनि गेजेरजोंनो जा आरो जों गावबा गावबो माने बुजिनानै बेखौ जाहाथे बाहागो लानो नाजागोन आङो मिजिंथिबाय आरो गोदान दिल्लीयाव थानाय दिल्ली बड' एस'सिएशन दिल्ली इउनिट एबसु आरो दिल्ली एनसिआर बड' साहित्य सभा बिथांमोननिफ्रायबो जोङो मदद हास्थायदों आरो बिथांमोनाबो दिल्लीयाव जेसेबां दङ गासैबो जाहाथे ज' लोगो नांनानै 15 आरो 16 तारिखनि गोदान दिल्लीनि बड'लेण्ड महोत्सबआव बाहागो लाफैगोन आं बेखौनो मिजिंथिनानै दिनैनि बे मोनाबिलि समाव बयखौबो फिन खेबसेबाव गोसो गोरबोनि हामलायनाय आरो खुलुमनाय जासिनानै आंनि बे फोरमायनाय आरो फेसबुक लाइभखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ